बिरदाव बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्शन सोमजिनानै रां रुफानि आंखालजों भुगिनानै दङ। दुखुथिया गोरिब नखरा रायजो राजाफोरनियाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। क'क्राझार जिल्ला फुकागाव गामिनि रुंसारि आंसेम बसुमतारि आरो बिमा नाब्ले बसुमतारिनि असे फिसाज्ला बिरदाव बसुमतारिनि देहा सिङाव गोबाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्शन सोमजिनानै भुगिनानै दङ। नखरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बिरदाव बसुमतारिया गोब्राब जाथारनायलाय थांनाय 3 डिसेम्बर 2024 इं खालि क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होनो थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टरा हानाय नङा होननायलाय बरपेटा जिल्लानि फखरुद्दिन आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जायो आरो गोबां रां रुफानि आंखालनि गेजेरजों फाहामथाय होगासिनो दङ। गोबां रां रुफानि आंखालाव बेमारिखौ फाहामथाय होनायाव जेंनाजों भुगिना गोग्गो देहायाव लाबोफिननो थाखाय हाथाय बाजारफ्राव डनेशन बक्स लानानै अनसुंथाइ खांनो गोनां जायो। राहा गोथे जाना दुखुथिया नखरा गासै रायजो राजाफोरखौ थाइसे थाइनै रां अनसुंथाइ हरनानै मदद खालामनो खावलायदों आरो आथिखाल बिटिआर सोरखारखौबो बेरामिखौ फाहामथाय होनायाव रां अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। गोसो अनफावरिफ्रा बेरामिनि बिमानि पासबुक एकाउन्ट आरो नखरनिनो सोद्रोमा कमिक बसुमतारिनि QR क'ड एबा UPI आइडियाव रांखौ सोनानै हरनो हागोन आरो नखरनि जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। गिबियावनो खुलुमग्रोनाय थाहैबाय। जोंना बिरदाव बसुमतारि बिथाङा दाखालि 31 थारिखआव मोनसे गिदिर बेमारजों भुगिनानै बेसरगाव मेडिकेल कलेजाव दंहैयोमोन। दा बिथाङा सिगांनिफ्रायनो एसे लोमजाबोखानाय हिसाबै मेडिकेल कलेजआ बेसरगावआ फाहामथाय होनो हायैयाव जोंखौ बरपेटा मेडिकेल कलेजसिम रिफार हरनाय जायो आरो दा रिफार हरनानै बिथांखौ आइसि रुमाव बेसेबांबा गोबाव दोनहैनांदों। दा आइसि रुमनिफ्राय दा वार्डआव बहननाय जाहैबाय। अब्लाबो नाथाय बिथांनि कन्डिशना मोजां नङा। दासिमबो फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ आरो गोबाव सम थाबावनांगोन होननानै डाक्टारफोरा बिथोन होदों। दा बिथांनि बेमारानो जाहैबाय नैबे उदै खंख्लायाव मोनसे पेनक्रियास नायदोंनो, बेनो आघात जानानै दङ। दा बेखौनो बिथांमोना नाजाबाबो हायाखै डाक्टार बिथांमोना। दा बेनि थाखाय जोंहा नखरा गोरिबथार हिसाबै जोंहा गोबां रां रुफानि गोनांथि जानायलाय जोङो नैबे प्रेस मिडियायाव बेखौनो होनानै जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनो बिथांनि फाहामथाय होनायाव गरसे गरनै जाहाथे अनलायलायनानै डनेशन हरलायलायो, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि गुरै खावलायनाय जाहैबाय। जेसेबां हायो जों सरखारनिसिमबो सरखारखौबो जों खावलायहरगोन जाहाथे बिथांनि फाहामथाय होनायाव जाहाथे माबा मोनसे सुबिदा हरो, बेखौ जोङो सरखारनिसिमबो खावलायनो लुबैयो रायजो राजानियाव जोङो डनेशनखौ एसे खांनायखौनो लाबाय, खांबायबो खांगासिनो दङ। जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जा हायो जेसेबांनाखि गाव हेफाजाब होनो हायो बेखौ जाहाथे हेफाजाब होलायलायोबा जोंनि गोसोआबो गोजोनगौ आरो जोङो रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो अननानै। खुलुमबाय रायजो राजाफोर, आंनि फिसा हौवानि थाखाय एसे अनसुंथाइ हरनांगोन बे फिसा सरखाराबो। बयबो नायनांगोन, आंनि फिसाखौ मोजां लाबोनो हानांगोन। बेमाराव भुगिनानै दं। साबसिननिफ्राय हामसिन खालायनानै लाबोनो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मदद हरनांगोन अननानै।